Taमिलनाडुनि फुजा होनाय गाइसमोन। हाय गाइस सानै चेनेलफोरनि गासिबो बरायनाय थाबाय। जोङो थांगासिनो दा थामनो टाइटेल मिथिखाबाय गाइसमोन। जोङो मायाव थांगासिनो गाइसमोन नायनांगौ थादो गाइसमोन। भिडिअ गारनांगौ जाबायमोन गाइसमोन। सापर्ट खालामलायदो नायलायदो गाइसमोन। अननानै साबस्क्राइब खालामनो हो गाइसमोन। प्लिज लाइक खालामनो साबस्क्राइब खालामनो हो गाइसमोन। लाइक थांगासिनो गाइसमोन। It was magic hour. Counting motorbikes. मा मैगं लागोन? Deh lanjut pelade. Guys, kenal lah guys ini. Dalam amal kita menjadi kono. Langsung ini. Dalam amal doa. Guys. Foto salah guys semua ini benar. Tanggasin guys men hagra guys men. Dalam meta man ulang guys men. Naik mata, adku baca video hogar ya guys men. Hagra tanggasin guys men. Naik mata aja nge. Tak mau tanggasin ya. Mulai kan dong guys men. Dengan nih hagra apa nih. Langsung sampai guys men. Hagra tanggasin guys men langsung aja. Nih langsung sampai langgasin guys men. Dan जों मा मावहैगोन नालाय मैथा दायो खोन्थाथ'ला आङो गाइसमोन दायो नुहैगोन जोबथारनायाव गाइसमोन नोंथांमोन नायलांबाय था बे मना हेरनो लायाखै गाइसमोन जों थांगासिनो तामिलनाडुआव थांगासिनो गाइसमोन दाब्बायाव थांगासिनो दाब्बायाव बे लामा फिसाजों थांगासिनो आरो जों बबाव जिरायगोन नालाय मैथा गाइसमोन दा खोन्थाथ'वा आङो गाइसमोन नालाय मैथा बिराद गोबाव जाबायमोन गाइसमोन भिडिअ हगारिया गाइसमोन नायलांबाय थादो हाग्रा गेजेर थांगासिनो नै लामा फिसाजों गाइसमोन तामिलनाडुनि लामा गेजेर फिसाजों हाग्राबारि फिसा लामा फिसाजों गाइसमोन लामाया गावस्रालांबाय नै नायदो गाइसमोन लांदां बारि मोनबाय नै गोसोबारि जालायसिगोन गाइसमोन जायगाया मोजां एकदम पुरा बिन्दास इन्जय खालामनो हागोन आरो गाइसमोन पुरा फिल्डआव नै जिरायसिगोन जों दायो गाइसमोन जालांबाय थादो बार खोलो एकदमबारे सुदेम एकदमबारे गाइसमोन समायना जिरायनो लाबोबाय गाइसमोन जिरायबाय गाइसमोन जिरायबाय गाइसमोन जिरायबाय